हेलोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो फरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र टाइटल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर दिनै अनसु ब्रह्मा क्रिएशन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर जाय मिउजिक भिडिअहायनो जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां हेलेना दैमारिजों लोगोसे फावखुंगुर धोरोमखुंगुर सोरगियारि बिथांखौ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय जानजि खाफ्राना दे लोगोफोर आरो लोगोफोर बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि डिरेक्सन आरो करिय'ग्राफिखौ खालामदों लेसान रामि बिथाङा दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि रिलेक्स आरो टिउन आरो देंखोखौनो होदों जुनमनि बिथाङा दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय सोर एक्साइटेड जाना दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय दे आरो लोगोफोर सोरबा जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना बिथांमोननि गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौ साननैसो नेना थाथ'बावबानो जाबाय दे।